Bilang ini ada cara lagi semua. Sebagai kemudian proses kemudian mungkin jangan ini be sambil diharapkan. Sambil ini apa itu lahan dengan kirang di sini semua tanah ini simak lagi nomor 5 beliau bahagia penanganan yang ingin mulai kemudian persoalan ini bahannya tadi tidak sabar semua ada desa mulai kemudian sesuatu dapat ini paling jatuh dengan gaya kokro juga belum apa ada di sini dari sini mudah penyahanai mulai kemudian kota Songkor ini mungkin pesawat maino belum apa ada dari sini dari ini semua panai pesawat kandani pesawat parangan ada dari sini dan ini apa dirinya ada bau ada siapa yang sana sih bagi di bawah tanah diban kiri bawangan jadi itu dengan dibagi apa parilahan ya apa paria jadi bagi jangan dua tidak ngasih obat jadi di service jadi suami online yang sudah punya habis ini dengan istilah dari emas pun bersentuh awal yang ini dia akan lagi dia akan lihat dibutuhkan ada orang yang jadi sakai ini disungkau dengan lari dengan lari dengan mau menunggu yang bagi kita ada yang buah mungkin ada itu butuh coba dengan air lah dengan mau mengenang ada ini dengan dimulai berapa New juga saya dengan mau gua di sini gua dari sana jadi program modul sudah dibuat 예보선 그도 저는 오래 뒤에 바로 보나 아니라 인서의 gener에 통하고 산내시의 리기 리스런기 저는 하나님 다들 얘기고 저는 수고 그들은 저는 하나님 하나 하여 잡습니다. 나도 하시 시바카분들은 아파야 Orang mencari rezeki, Isor Buddha Siddhi Nimiti Sastre Yoga Hukum Diri. Saya baca itu pengertian terlebih. Nanti ini siapa yang hafal? Ini siapa yang hafal? Isor Ondar ada dasar terbentuk berdasarkan nilai sastra, geografi, nanti semua nama. Tapi sedang mau orang menjadi, jadi jangan kedai kesal lahannya oke Bromo, aku tidak. Tapi kamu mulai isyarat owner, ada isyarat berjenis, nanti jadi maaf itu ini, maaf ini owner, mari kita owner, ada maaf ini kerja di sini dengan pihak mana, dengan pihak andua. Jadi sungguh dengan iwan mulai
সর্বজীবের ক্ষুধা পিপাসা নিবারণের জন্য দরকার হচ্ছে बे मुलुगाव थानाय ब्रैथि जिबिखौ बे सासे जोंमा गुरु परब्रह्मआनो सोरजिदों बिनि सोरजिनानै दोननाय जिबिफोरखौ बिसिनि गांनाय उखैनाय फोलोमनायनि गुबै राहायानो जाबाय गावगाहुति होमब्ला बै परब्रह्म ज्योति स्वरूपआ गाव सोरजिनानै दोननाय जिबिफोरखौ बिसिनि मोजां खामानि मावनानै होनो हायोब्ला इसोरा गोजोनो आरो बेनिफ्राय अनो होननानै बुङो बाथ्राया उसुरा बेयाव फैदों आरो मा दा माबोरैहाय अनजाखो बेवहाय सारखौ बुंदोंमोन मा जगदे दुम हयते मेघ हयते बृष्टिखौ अन्न हयतो जिबि खालाम बेवहाय फैबाय दहायसो आं बुंदोंमोन ना सर्बजिबे खुदा पिपासा निबारनो जन्य दरखाहुति दिनै बाबामोना जे जाखिनि दिनै जथायनानै मोनदों बे जथायनानै मोननाय जि प्रसाद मुवा गाव सोरजिनानै दोननायखौ जोङो दिनै जेसेबांखिनि मोनदों बे मोननाय फिथाइ मुवाखौ जोङो लानानै जोङो सयजन सातजनब्लाबो जोङो जगाहुति होबाय नैबे जगाहुति होनायनिफ्राय बिनि जिथुनाखि रस बिनि गुन नैबे गुनखौ अरा गावनो सेबखांनानै बिनि रसखौ सेबखांनानै नै मोदोमफ्रु बादो उखुन्दै महरै जानानै थांबाय बे उखुन्दै महरै लाना थांनानै फिन सोदोब गोरोबैखौ जोमैजों गोरोबफाहैबाय जोमैजों गोरोबफानानै फिन आरोबाव बे मुलुगावनो अखा महरै फैबाय अखा महरै फैनानै जिबिफोरनि थांनानै थानायनि दंफाङाव फिथाइ थायबाय बिबार बारबाय जोङो माइ दै आबाद सबाय फाथो बायदि बायदि जोङो मावबाय बे मावनायनि फिथाइखौ बे अखानि गेजेरजोंसो मोनो अखा गैयाब्ला दंफां लाइफांनि फिथाइ जाया अखा गैयाब्ला जोंनि आबादाबो जाया बेनिखायनो नैबे अखानि गेजेरजोंनो दंफां लाइफांनि फिथाइ जानानै दंफां लाइफांनि फिथाइखौ गोबां जिबिफ्रानो जानानै दङ दै गांसो हाग्राफोराथ' गोबां जिबिफ्रा जानानै दङ नै बेनिखायनो गासैबो सारिमुखि जिबिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनायनि गुबै राहाया नैबे जगाहुति बेनिखायनो बेखौ मावोब्ला इसोरा अनो आरो बेनिफ्राय गोरबोआ गोथार जायो गोरबोआ मा दङ जोंनि गोरबोआव मोनब्रै गोरबो दङ मा मन बुद्धि चित्त आरो अहंकार बे मोनब्रै गोरबोआनो जोंखौ दैदेनो बे मोनब्रै गोरबोखौ जुदि जोङो गोथार खालामनानै लानो रोङाब्ला जोङो मानसिया मानसिनि महराव जागोन नङाब्ला जोंनि आखल आखुआ मानदों मानसिब्लाबो बै जिबिफोरजों जिब जन्थुफोरजोंसो समान जायो होननानै शास्त्र बुंदों बेनिखायनो शास्त्र मा होनदों गियानहीन मनुष्य असुर समान माबायदि जायगा परमफोरनाय दा बेनिखायनो जोङो बे गियानखौ मोननो हायैयाव बे गोरबोखौ गोथार खालामनो रोङैयाव गावजों गाव एनाय नांलाय खमलाय देश विदेश युद्ध हाजार हाजार जोंनि थैलायगासिनो दङ देश विदेशनि खोथाखौ बाद दोनदो गावनि न'खरावनो बिदा फंबाय बिमा बिफा फिसा फिसौजों
그렇죠. 여러분이 계라고 좀더 많이 가져요. 내게 먼걸 끌어도 등을 가만에 나는 사가. 내 먼걸 끌어도 그 사람만에 구구에 나가는 내게 좋다오지. 또 이건 다르나? 이셔들 온다나이니. 그래서 끌어도 그 사람나이니. 아들, 사고도 같이 생각해 나타내는 것입니다. 그러면 내가 그려보는 이시간 그래다 가만 사연에 돼. mon 나무가 그서 내 그시가 비시방 비다들이 많습니다. 비시방 비다들이 그시가 마음이 무덤하고 행사 사람과 마음이 무덤하고 성사하고 스페인 나겠다. 마음이 돈 성분이 누려가고 없다가 그것이가 온가 그것이가 그라까지 그러니까는 그것을 만나면 올수록 뭐 그것까지 그것이가 저희 정말 그리끌래 이거지는 그것이 성전을 그렇다 가면 사ታይ 효과 후기 그것으로 무디 너희의 부디가 너는 오와 너희 오바 의자야 너희 까마 의자야 너희 산마 의자야 다른 부디 너희 부디야를 너는 너희 조카 우리게 되는 너다를 이니 온다 제발 하기가 남아게 계속 노고에 가봐서 정이 산날, 정이 마음날 다 시루들 중간을 살펴보는 부디, 부디야 그런데는 그런 게야 너희들은 왜 다 안 보겠다 그것이 나비 부디고 저는 모장 사람을 사가이는 조카 후지 나보다 아랍이니까 직접 하는 걸걸 내 걸것도 너무 후지 그거는 그다 사람들라 조카 후지 내 걸것도 그다 사람들에 나가 하야가 저는 비시방 기존 동물이 다양한을 오토니까 빌딩 다양한을 가리보라 대수방기 다양한을 재미지와 그들은 기야 다이라고 생각합니다. 이니까는 자 이시도모 자 이시문들 내비는 그들은 다가 그들도 그들은 다가 그다 하지 제조가 하지도 왜냐면은 bungaru menadili nito kono ka nanganan satu kendara sehingga satu mandam jai nukro nito kono mawa bini nukro khap saya nam mereka ya jai nukro nito kono mawa bini nukro khap saya karon mana khap saya jadi debohari kamaniau dengan goबां रोखोमनि जोंहा गोरोन्थि जायो बेफार मावबाय सोरखौबा माबा थगायफ्लांबाय आबाद मावबाय मानसि समा गथ' लांबाय साख्रि मावबाय गारि लाबाय लामाजों बेसेबां बे गोरोन्थि जालांबाय नै बेनिखायनो मिथिनानैबो आरो मिथियैयावबो मावनाय दाय गोरोन्थिखौ निमाहा होदो नै जौखौसो दङ जौखौनि अनगा जोङो बबेबा दंफां गुदियाव बबेबा मुथि मुसुखायाव बिबार प्रसाद होनानै बावब्ला नोंहा बे दाय गोरोन्थिनिफ्राय निमाहा मोनगोन मोना बेनिखायनो जौखौनि अनगा मावनाय खामानिया बेदासार जायो खिन्थु नैबे जौखौनि गेजेरजों मावनाया जाबाय सात्तिकि जों दा होबायनो
너희들이 미로 도시 하나를 능금은 잡아 다른 부분하고 먼저 잡아 내가 이거 보험성만 하면 ग्रामे जिल्लाय जिल्लाय मन्दिरे मस्जिदे गिर्जाय कुंड निर्माण करिया जौगाव बिदाव अदावाबे जाथिजों सोमोन्दो दोनाखै बेखौ धोरोमजों सोमोन्दो दोनाखै बेखौ गासिबो मुलुगाव जेसेबां दङ मानसि माहारिया मन्दिरानो जा मस्जिदानो जा गिर्जायानो जा जिल्ला जिल्ला गामि गामि जेराव कुन्द बानायनानै जौगाथि हो आरो हो अब्लासो मुलुगा गोदोर जागोन अब्लासो जों इसोरनि अननायखौ मोननो हागोन अब्लासो सानैथि जिबिखौ खांजानाय जागोन शास्त्र बुंदों खथ' मोजां बाथ्रा बुंदों दा बेनिखायनो जोङो गोरबोआबो गोथार जायो बेखौ मावोब्ला जोंनि गोरबोआबो गोथार जागोन गोरबोआ गोथार जायोब्ला जोंनि गेजेराव बेदाबे होननाय भाबा थानाय नङा गावजों गाव बिदा फंबाय फिसा फिसौ बिसि फिसाय रुजु रुमुजों जिउ खुंनो हायो गोरबो जौगाहोथिखौ होबाय थायोब्ला अहंकार जोबथारनाय अहंकार दं बे अहंकारा मानसिनि देरसिन सुथुर होनना बुङो मानसिनि देरसिन सुथुर थाखा फैसा धन सम्पथिया नङा नोंनि बिदा फंबाय बाय बाहागि नङा सुथुरा जाबाय गावनि अहंकारासो गावनि सुथुर बे गावनि अहंकारानो गावखौ मालाबा उदां खालामगोन बेनिखायनो नैबे असुर भाब अहंकार भाब बे असुर भाब अहंकार भाबखौ नैबे जगनि गेजेरजोंसो सोदांनो हायो होमब्ला नायदो फंसे बाथ्रायाव बेसेबां गोथौ बेसेबां बुरजा हाबनानै दं होनबाथाय ईश्वर पितरते शुद्ध सिद्धि निमित्ते शास्त्रे जौगाहोति ओरैनो बुङाखै परमहंस बाथ्राया